आङो खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि फुंबिलिनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय आं नोंथांमोननो जासिबाय। दिनैहाय जोंहा 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि अफ पिपलनि बानजायनायाव जोंनि नैबे दैमालु गोजौ फरायसालिनि नैबे लांगोनायावहाय जोङो दिनैहाय 5 जुन मुलुगनां आबहावा सान बे हाबाफारिखौ जोङो खुंनो सिगांदों। दा बे हाबाफारियाव जोंहा गोबां जोंनि ओनसोलनि दैदेनगिरिफोरनिसै बाहागो लादों। जोंनि साफ्रोमबो बाहाय नुजाफैनो हानाय जोंनि बे ओनसोलनि गुबुन गुबुन आफादाव थानाय दैदेनगिरिफ्रा निसय बाहाय नुजाफैनो हादों। आङो बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि आं साबायखर जासिदों जे जोंनि नैबे हाबाफारिनि गुबै थांखियानो जागोन जे दिनैहाय जोङो मुलुगाव जेरैबायदि ग्लबेलाइजेसन जानो थांगासिनो दङ, दुंखावनाय थासारि जानो थांगासिनो दङ। दा बेखौ नायनानै दिनै मुलुगनि सुबुंफ्रा दिनै नैबे 5 जुनखौ मुलुगनां आबहावा सान हिसाबै जों फालिबोबाय थानाय जादों। जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि अफ पिपलाबो थांनाय बोसोरावबो जोङो सान्थिफुर गोजौ फरायसालियाव बे हाबाफारिखौ जों लादोंमोन। देग्लायहाय जोङो नैबे दैमालु गोजौ फरायसालिनि बे लांगोनायावहाय जों बेखौ लादों। जोङो बेखौ बुंनो हायो बे हाबाफारिनि गेजेरजों जाहाथे जोङो जे मानसिजों बा गुबुन माखासे जेरैबायदि जेंना, बे जेंनाखौ जोङो बोरैहाय जोङो मोगथां महर होनो हायो आरो जोङो जेरैबायदि दा जोंनि गेजेराव जे माखासे गोबां जेंनाफोर जों दा नुनो मोनदों। बे जेंनाफोरखौ जों निस्सय जोङो बोस्रांनांगौनि थाखाय जोङो बिफां गायनाय बेखिनि हाबाफारिखौ निस्सय जोङो लानांगौ जागोन आरो जोङो बिनि गेजेरजोंनो जोंनि गेजेराव जेरैबायदि जोङो दंफां लाइफां जुदि थायोबा मानसिजों जेरैबायदि मोजां थांनानै थानायनि जे सोमोन्दो, जे मानसिया गारनाय जे मुवाखौ जाहाथे जोङो दंफांनिफ्राय बा बिफां लाइफांनिफ्राय जोङो बोरैहाय मोननो हायो आरो जों बोरै थांनानै थानो हायो, बेखिनिखौ जोङो दिनैहाय नुहुरदों। आरो जोङो बेनि गेजेरजों दिनैहाय जोङो जोंनि गोदान जोलैफोरखौ जों खावलायगोन जाहाथे जोङो नैबे दानि जोबस्रांनो लानाय जे मिथिंगा, बेखौ जोङो निस्सय जोङो फोसाबफिननानै बा गायफामफिननानै जोंनि गेजेराव जोङो मोजां मोनसे थासारिखौ जों लाबोफिननो हानांगोन। नङाबा निस्सय जोङो गुबुन गुबुन हादोराव, गुबुन गुबुन रायजोआव जेरैबायदि दा मरुभूमि जानो थांगासिनो दङ, दा जोंनि नैबे बिटिआर हालामावबो, नैबे जोंनि 14 नं चिरांदुवार हालामावबो निस्सय जोङो नैबे दंफां लाइफां गायफिननायनि जे हाबाफारि, बेखौ जोङो निस्सय लानांगोन आरो गोदान जोलैया बिनि सायाव जाहाथे सांग्रां जानानै जाहाथे नैबे जोंनि दानि जे दुंखावनाय जे थासारि, बेनिफ्राय जोङो बारग'होनायनि थाखाय जों निस्सय खामानि मावनांगौ दङ। आरो जों आसा खालामगोन जाहाथे साफ्रोमबो नैबे दिनैनि बे गोथार सानाव 5 जुन खालि जोङो साफ्रोमबो जाहाथे फांसे फांसे दंफां गायनो हायोबा बा जोङो फांनै फांनै दंफां गायनो हायोबा निस्सय जोङो बे दंफांनिफ्रायनो जोङो फैबाय थानाय समाव जोङो मोजां मोनसे फिथाइ मोनहैगोन, नैबेखौ जोङो मिजिं खालामनो हायो।